जों जे त्रिपुरादर त्रिपुरा गावै लाइक जों दुखुनांखा अबन बादै जों दिनै दिनै अनर प्रेसिडेन्ट दिनै मावना दिनै बिसारनो नाहारै जों प्रेस मिट होनो बाथ्रा तामनि माने हिंगाय त्रिपुरादर पन जे कैसे फेक है फॉल्स न्यूज जेटा खामानि अब टोटली जब तो त्रिपुरा साथोंने रखना आं दिनै न प्रेस मिशन होय नायो नर खापा बायदि 8 जना आबा 6 जना एमडीसी त्रिपुरा म थानि चिंता एमडीसी हाबो साल तंगनि ओ एमडीसी र त्रिपुरा म थानो हेक महाराष्ट्र दुकारवै गुबुन पार्टी है कि बीजेपी पार्टी बाय थानानि जेटा पत्र पत्रिकाव थायो तमानि आबुनो जों टोटली सेलेबो आबुनो जलिबो नासलेबो अबहाय सिनि 8 जना एमडीसी तंगना अब जों बुलिदर बाबा हेवान सुदिया जोंना चक्रांत खायै जोंना हामिया सादिवै जोंना माने एकदम चाइना सयै जोंना सिनि बरनो तामा दुर्बलता खायै जोंना गुबुन बादो सापो खालायनाय बारे बाथ्रा जों खालामो कुनो एमडीसी के केमने कक्सया 15 लाख 15 कोटी 10 कोटी अबहायनि कक्सो माखासे साबाय सालायके बाबो अपप्रचार खायै अबहायनि जाय साइड माने अब 15 कोटी नि एमाउन्ट सालायने मुखले सोंनाय मुखले अबन बायने जों बीजेपी चिनि एमडीसी ना के बखनो अबहायनि थानानि बारे आबो जोंफोरा जों सोंनाय नायथि देखा अबहायखौ प्रमाण करे कुनो सानाय करे अबसो असैखसै जोंनो कक्सिते सामने बने बने सारा त्रिपुरा चिनि त्रिपुरा सारना जों होयो महाराष्ट्र दुकारवै जों कुनो दिन थानाय थातिया महाराष्ट्र दिन पर्यन्त देराव चिनि लास्ट फाइट जरा जता थांमनि अब्ला जों साफुखया और लास्ट फाइट नि जों त्रिपुरा सान मोनसे मोनसे आदाय बुंनाय अबने बागै से होयो के बुंना बखादुर बुंतांदे बखा हामिया ता बुंदे सुखसायना